बतझरनि दलंजारा बेटबारि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय दलंजारा बेटबारि गामियाव थांनाय मोनानि 4 बाजिसो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै गोबां नखरफोरखौ सिफायदों आरो गोबां लाइ-लथरफोरजों लोगोसे माइ माइरंफोरखौ जालांजोबदों। मख'नो गोनांदि फारियै आर्नेस माराक, समित माराक, रायसन सांमा, निरनि माराक, जिन्दा सांमा, जनेन सांमामोननि न'-बांफोरखौ हाग्रानि मैदेरा सिफायलांजोबदों। बिसिनि न'-बांफोरखौ हाग्रा बिफाननि रैखाथि होग्राफोरा सफैलाय गोसो बायदि बेराय सिफायजोबदों आरो माइ माइरंफोरखौ जालांजोबदों। आरो सोमोनांथाव दि आर्नेस सांमाया गावनि बाख्रियाव माइ जानो नागिरनायाव धुप-धुना सावनानै थुरसिसे माइरं जालांदों। आफा गणेश होननानै बाहेरायाव दिहुनना हरो लोगो-लोगोनो बे हरनाय माइरंखौ जानानै दलरै ओंखारलाङो हाग्रानि मैदेरा। बेनिफ्राय सोमोनांथावसिन मा नुथाय दंबावो? बेराफारसेथिं दलंजारा गामिनि साखाथियावनो बंसिजरा फाट 2 गामिनि मुस्रि हायथाराम ब्रह्मनि 8 बिगा मालभोग थालिरखौ गोबां खहा खालामलांजोबदों आरो बिथांमोना दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ अनसुंथाइ होफैनो थाखाय दुखुथिया रायजोफोरा खावलायहरो। खौरां बिजोंनि गेजेरजों बतझरनिफ्राय सोमखोर ब्रह्मनि खौरां प्रिमियार निउज। आंनि नामा रिजना सांमा बेटबारि। मा जाया नोंनि न'खरावहाय मैदेरा? आंनि न'खराव दिनै हरनि 9 बाजियाव मैदेरा माथाम फैनानै न'खौ सिलिंखार खालामफैजोब्बाय। आंहा गरिब मानसि, आंहा दिनै सरकारनाव एसे आर'ज गाबो एसेसो मोनो खोमा होननानै। खोथियाखौबो गाग्लिना गालांजोब्बाय, न'खौबो गय दंफां गासैबो आंनि सम्पतिखौ सिलिंखार खालामनानै गालांजोब्बाय। मा खथि खालामखो नोंनि न'? माइ जालांबाय, ओमफ्राय खोथिया गाग्लिना गालांबाय, ओमफ्राय न' गासिना गालांजोब्बाय, गय दंफां सिफायना गालांबाय। आङो सरकारनाव आर'ज गाबो एसेसो क्षतिपुरनखौ हरो खोमा होननानै। बेखायनो आङो बे माबाखौ खोन्थाहरनाय जाबाय। आङो बे थालिर बागानखौ जोबोद बुरजा फैसा रां दाहार लानानै आं खालामदोंमोन। दा दिनै बेयाव हाग्रानि मैदेरा फैनानै आंनाव गिलु-बालु खहा खालामलांबाय। दा आङो गिलु-बालु खहा जाबाय, बे रांखौ आं मा खालामनानै बोखांफिननो हाबावगोन? दा बेखौनो आङो दा नोंथांमोननि चेनेलाव आं बेखौनो बुंनानै हरनाय जाहैबाय। दा माबाफोर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा मोजां जागौमोन, आं बेखौनो आसा खालामो आरो। बेसेबांसो बिगा जागोन बे थालिरा? आं थालिर बागानखौ आं 8 बिगा खालामदोंमोन। 8 बिगायाव दा बिसोरो खमबाबो बिदिनो 200-250 था बिदांखौ नस्थ' खालामलांबाय आरो। दा बेनोसै आरो। माबैसे बायदि फैदों मैदेरा? फैनाया जानायखौ हाबनायखौ नायोबाथ' लाइन 2 जादों, माने दागखौ 2 नुयो, 2 आरोखि। ओरै माबानिफ्राय साहानिफ्राय हाबनानै ओरै खोलाहा थंब्लेद जालांदों, खोलाहा जालांनानै ओरै गामियाव हाबनानै आरो न' बां सिफायहैबावदों आरो। नैबे थालिर बायनायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायनो फैदों नामा? फैयाखै, खुनु जायगानिफ्राय नायनो फैयाखै, माने खबरबो हरनाय जायाखै नालाय। दा आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि माबानानै खबर मोननानै दा आं दिनै बेखौनो बुंफोरनानै खोन्थानाय जाहैबाय। सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनो खोमा। माबा आं निरनि माराक, ओमफ्राय दाखालि 4टायाव फैनानै मैदेरा माइ जालांदों, बाख्रि सिफायलांदों, दंफांफ्राबो बायजोब्बाय जोंना। ओमफ्राय मानसिफोरनिखौबो माबालांदों, न' सिफायलांदों। न' 4 दं जोंनाव दाखालि सिफायलांनाया। बै दिन्दामोननिखौबो सिफायलांदों, ओमफ्राय बै सिरिनि मोननिखौबो, ओमफ्राय बै गेन्द्रि मोननिखौबो सिफायलांदों। मैदेरा माबैसेमोन? 3नो मैदेरा। जोंथ' ओंखाराखै गिनानै न' सिंनिफ्रायनो। मानसिखौ माबा खालामदों नामा? जेबो खालामलाङाखै खालामलांनाया। नैबे बेलायावहाय नोंथांनि न' बां बायनायफोरखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायनो फैदों नामा? फैयाखै। फैयाखैना? मा खावलायहरगोन बे समाव? बे समाव जों माबा सरकारनिफ्राय एसे लुबैदोंमोन आरो। जालांजोबदों, बिनिफ्राय न' सिफायनानै माइखौ जालांदों। 3मोन। खयथासोआव फैया? मैया 4 बाजियाव।
4 बाजियाव औ नायफैयाखै रावबो नायफैयाखै मा बुंगोन फैनो होनदोंमोन गैया फैयाखै मा बुंगोन बे समाव सरकारखौ एसे एनै जोंनो एसे एनै माइखौथ' जाजोब्बायना माइ जाजोबनानै एसेसो क्षतिपुरन होबा हामगौमोन आरो बेसेबांथो माइ जालाङा बिदिनो एसे बुरजानो जालांदों जालांनाया 6-7 मनसो बिदिनो जालांदों आरोखि मानसिखौ माबा खालामदों नामा जेबो खालायाखै खालायनायालाय